हेलो एभ्रिवान आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लाबाय लोगोसे आंनि चेनेलनि गेजेरजों बयखौबो अननाय आरो खुलुमनाय जासिहरबाय आंनि टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोनाबो आं दा बागुरुम्बा मोसानाय नायनो थांनो नागिरदों मानोना दिनै लास्ट डे बेनिखायनो आंबो नायनो लुबैदों नालाय आं नायनो थांनो नागिरदों बिदिब्ला नोंथांमोनाबो आंनि ब्लगनि गेजेरजों नायलांदो अननानै बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै आङो लोगोफोर आं मोसानाय नायनो थांगोन होननानै बुंदोंमोन आं दा लकेसनाव मोनफैबाय जोंहाय नोंसोरखौसो खेबनो लुगैदोंमोन आङो नोंसोरखौसो खेबनो लुगैदोंमोन थांनांसिगोन ना थारमाने खामानि दंसै गोबाव थानो हाया मोनाजासे खेबगोन ना आं नों सोरखौबा खेबनो होखा नों खेबा आंबो खेबावो मालाय आंबो हाबाय थागोन ना दा हाबैया